माथो मेन्डेलासोलाय गोबाव जाबाय एसे बावबाय आदै आं बाजाराव थांनो ओंखारदों आच्छा मेन्डेला नोंनि माबा माबि खौरां खोनादोंलै आङो माथो खोनाखोब्रा आदै खोनानाय माने माथो खेबसे लागैनो साबा आबै आबौ मोनदोंनोलै मोननायाथ' मोनदोंलै आदै खाफालानो नांनायनि बारा माथो आंनिया नंगौ मेन्डेला नंगौ एकदम खाफाल नांमारगौ आंहा खाफाल गैया गैया फिसा हौवा सासेबो गैया फिसा हिनजाव दंमोन बेबो सासेल' बेखौबो आङो मोजां जुदि बिजामादै मोनोब्ला न'आव थरगा गानसै आरो मिथिगौना मेन्डेला नोंनोथ' मिथिगौ आंखौ खाफाल गैयाना गैया एसेबां नाजाबाय सानै हिनजाव आं जनो हायासै आच्छा मेन्डेला हामाथो खौरांमोन नोंनियालाय माबालाय आदै आं दासान्दि जोबोद दंफाबाव गोलैना दं आंखाल जादों आंखाल अ मेन्डेला आंबोथ' जोबोद आंखालाव गोलैना दंलै नङाब्रा आदै आं नोंनाव ओरैनो लांनो होनना फैयाखै नै बे मबाइलखौसो फाननो होनना फैदों हैद नाङालै आंनो नाङा मबाइल गंसे लानाय माने हिनजाव सासे फिबावनाय बेफोरखौ बुंलायनांलाब्रा आदै नै अनेक फांसन दं केमेरा दं मेम'रि कार्ड दं ब्लुटुथ दं व्हाइटटुथ दं ब्लेकटुथ दं आरो पाम्पुलार संगिनानि साफा साफा फटक दं अ आदै नोंनि मोनसे फटक खेबनै दे आं नै लाथो नै धर्मेन्द्र बायदि नुथारनाया मानो नाङालै नाङा दस्राफोर फानथां अ लाखिदोब्रा आदै लाखिदो नाङालै नाङा थाद माबायदि मानसिब्रा नंमारगौ हिनजाव खांखिनिखौ खानायाव नायना सिनायो मानसि अलसियाखौ सिनायो खोमोनाव नायनानै सिखावखौ सिनायो आसियाव नायनानै थार लोगोखौ सिनायो हैद साला गलाम खामानि गैया दामानि गैया फां गिदिंबाय थागोन अभाब जाया मा जागोन नोंसालाय हा हाबा जादों साला जयग'आनो जायाखै थां नायगोनलै साला दाब्ला हिनजाव गुन्दा बे बाराव नोंखौबो पायखानानि दै लोंनानैसो गारगोन आं थां मोजां रुवाथिखौनो लाखिदो र' साला थां अभाब जाब्लानो फैसा बिफैगोन बेयाव आंनियाव सोंनो हाबा जादों नामा नोङो हा माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन आंलाय माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन दा मोनबायना आरो नैबे गोजाखौ नामावसो खोनाबाय थादोंमोन थिखादार मिलिटारि माबा गेदेर गोलाव बाबुफोरासो गोदै लोङो होननानै खोनादोंमोन दा आं मोनलोंबायना लालुमोन बायदिखौ लोङो होनना खोनादोंमोन आं माबा दाम गोसा ओइ मेन्डेला आदै बा माथो बहुत डेभेलप जाना दंलै बोथ्रोदना ज' आदै सियारखौ जागोन दे सब जिखिनि नुदों आदै मुसलमाननि स्पेसियेल गोजा फेन बाइक टिभि आरो गोजा सोलोंबावनाय जाबाय माथो गेला लोंला आं गोदो पियर लोङोमोन गारियाबो नैबे खामफ्रामनायसो सोलियो हलैबो बस्ता बनाबाबो सालायो आं सोलियो न' सिङावथ' आरो गोबां माल दंबावो जायगा जायखौसो बाहेराव दोनदां नंगौ औ आदै हा फेनखौलाय माथो बायजोआव आलायलायनाय जाखो आंनि न'खौ नुवाखै न'आनो जाया बेखौ सालायनांगौबा न'आनो गेग्रेब बायजोआवनो होदों आं मोजां नुवाखै असुबिदा नुयो फेनाथ' आरो न' सिङावसो थायो नालाय सोलिदों जियानो जा गरम फैनाय नालाय इसे लोंनो आंहा बेफोरबायदि निसा जुक्त बुस्थुआव थान्दा गैया मिथिगौआ जौनि निसा गैयाबाबो मोनसे निसा दं नोंहा हिनजावनि निसा दं नोंहा मा डाइरेक्ट बुङोब्रा डाइरेक्ट माने नोंगौखौसो बुंदों ना जों मेगनजों नुबाय दं आच्छा आदै बै मुस्लिमनि दावराव दावसिया बेसे गोबाव थागोन आदै जेब्लासिम आसामाव बे सरकारा थाबाय थागोन अब्लासिम बे दावराव दावसिया जाबायानो थागोन थाब जोबाबा हामगौमोनलै आदै जेसेबां गोबाव सोलिगोन आंहाबो एसेबां आजादि जागोन नुवाखै फिसालाफ्रा सब बिजि रावबो न'आव थाया आंनि गाननायखौ नुवाखै लुङिखौनो गानगासिनो आं रिलिफआव होनायमोन खावना लाबोदों माबालै मेन्डेला नों फेन सिङाव न'आव उन्दु थानानै मा जानो आंनियावनो लेबार मावनो थुदो थाबथा दानखोना माखो आंखौलाय आं हाजिरा मावला आंसो हाजिरा लाग्रा जाबाय दानिया
बांगालफोरनाव माल बुथुमनो थाखाय आं हाजिरासो लायो बाइकनि बिगुमा जानानै आं नोंनाव हाजिरा मावनो आंनोसो नांगौ आंनोसो बे गन्दगलानो जाना होबाय आरो बर'फ्राथ' मावखाया लेबारखौ मावब्लाबो सानसेयाव नांगौ 200-300 रां मुस्लिमफ्रा सानसेयाव 50-60 राङावनो मेल्ला मावसोगारो ओइ गन्दगलाव मुस्लिमफोरनिफ्राय मोनसे मोननै बेसाद बुथुमनायखौ नों नुनानै सालाय नोंसोरनोसो जाना होदों जथ' जानो नों गोनांखौ लेबार मावनायाव गैलालाय ओंखारलां जागोनथ' आरो बै मुस्लिमनि मोनबोनानै साननैसो खियाखौ जादोंथ' जाथ' साननैसो ओइ नोंनि लाबोनानै जाफैयाखै आदै मालायनिसो लाबोना जाफैदों मुस्लिमनि नों मेगन साननानै एख' लाब मोना हाय भगबान गन्दगला फैबाय थाथों साला गरसे गरनै मोनबायना गोरिबा बे गोरिबा माहाजोन जानायखाय मेगनानो साबाय बै माहाजोनफ्रानो मेगन गोसा गन्दगल जिन्दाबाद मोनलोंबाय थाथों फेनाबो नांबाय खोमालै खावनाय माल नालाय नांनाय नाङि जाबाय थायो जोरगोन मालालाय जोरगोन मोजाङानो बेसादा मा कम्पानिमोनथाय नायनो रोङा नालाय बुरजा लोंहोनांगोन देलाय सिन्था गैया खै बथल लोंनो नोंलाय माथो दंबावोना? किन्थिनासो फरथिक जाना दंलाय अरिजिनेल दंना गैयालै पियर पियर बाजिया सिलसिलालाय पियर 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 स्पेशल बुस्थुलाय बाजै पियर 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 रां हामनानै फैदों बाजैया सिलसिलथारलाय सयभब्रा What does you woman? What does? नोंल' इंराजि रोंगौ नामा What does? जेगेन्जिल वेन आप दा हिल Pussycat pussycat बाजैयालाय हौवा दंना गैयाब्रा गैयाबा आंनाव थांनो हागोन बाजैया हौवा दंना गैयाब्रा गैया मा हिनजावफोरजों सिथाब सिथाबब्रा गैया बाइचाल सुवाट गावना जागौनायखाय मालाय What swat? What I swat? am why you come I dog man you come here please I बाजै नों सिरि था मा सिख्ला हिनजावनि खाथि खाथि गावना जागौनायखाय you this is what you come they can come up the hill cat pussy cat come here you why Yes. star little star मा खाथि खाथि थालिदोंलाय I am जुवाथाला What? सिस्टेमनि मानसिफ्रा आइदै सान्दा थैबाय साला बेबाय थैबाय साला थैथारबाय बिमा खर'आनो गुंगुदा बेबायदियानो फालं गय गय जालांदों गाबोन लांनांगोन देलाय थानसेयाव लांनो साला जगासिनो नोंबाथाय साला सबाब नस्थ' मारसो साला ओइ आदै आदै ओइ दंना गैयाब्रा अ मेन्देला जिरायफै मानोथो लिंहरदोंमोन आदैया लेंहरनाय माने हनै जोंहा रुवाथि नांगौनो सासे मोजां नायनानै होफै आरो मा नोंनिया रावफोरा मा उथिया आं मिथिगौ आदै नोंसा सासे रुवाथि गोनांथि दंथारो फिसाजोआनो साननैसो उनाव फैसिगोन फिसाजो फैब्लानो एसे एनै मावफानो हायो खालि रुवाथि बेना दोनलाय बिसोरनि मावनायखौ माब्लाथो बेसेबां मावना जाहोनाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोलै आं बिमा मेन्देला आदै नोमादैजों मिलायफानाय रोंखा राखा राफोद सासे नायना लाना फाय देग्लाय बोसोराव नोमादैया जोबोद बुरिथारबायलै नोमादैयाबो गोदो खिन्थु मोजांथारमोन एखेबारे हेमा मालिनी बायदिथारमोन आदैयाबोथ' खम नङामोनलै धर्मेन्द्र बायदिथारमोन मोनसे खोन्था जाबाय नङाना लावगिया गैला सान्दो बावगिया थियेटाराव माबा एक्ट्रिसनो बट्रिस जाहैबायनो दा खोन्थाया जाहैबाय बै लावगिबायनो सेम स्टाइल सेम बडि सेम फ्रेम होफैगोन आं नोंनो आरो नायखांबावदोंसो बे थग्रोन बाग्रोनसिखौ आच्छा माब्लाथो लाबोनो सानदों नोंलाय गाबोन समफोर लाबोनोसै आच्छा
नोंथ' आंनि खोथाखौ बुजिखाबाय बुजिबाय आदै नोंजों गोरोबनाय साफा नायनानै दोनखादों कारेक्ट माबालै आदै मोनोब्ला 20-40सो माबा मबाइलानो ड्रयिं गैला बेसानो जागोन मा गेदेर बाथ्रा बेलाय खामानिखौल' मोजां मावनांगोन दै जागोन आदै जागोन आं गबाय दा Ê Abo Bung lo giyabra bishkala lukshara buriyalay Hama nengna noni khorjaka Ey bustu nangole abo bustu Bostu Hama bostu Sengra mansini ma bustu nanggo beखौ bujiya nale Hinjau nangolay hinjau Hinjau Angniयाव माबा हिन्जावनि दंफां दङ जांख्रिबानो सिरिनो नोंनाव बियाखैलै आङो खालामना होनांगौ खालामना आंलाय मालायखौलाय माबोरै खालामनांगौ जाखोब्रा बारा सावलुं बावलुं बुंबाय थानालाय आंजों मोखां गारगोनबो बुजियासो सोमजियाब्रा हायना मुलि नांगौलै आबौ हायना मुलि नोंनालाय माबोरै हायना मुलि हरनोब्रा आंलाय नुखा खोनाखा गावनि आथिङाव गावनो रुवाजों खुना लानाय जागोन माथो आंलाय मा बुंलाबाय थाखोब्रा गोसो दंना गैया रागा जोंनांगौ आंनियाथ' रब्रा बौसाला आं एसे जंखायदोंसो सोर जाखोब्रा आबैयालाय साफा जाथारगोनलै बे साला आबैया साफा सुफाखौलाय मानो नांगौब्रा नोंलाय साला गांसो गोरलै नागिरग्रा जागोनलै साला जागोन नाथाय लाबोदोंब्रा लाबोदों बेसेबां नांगौ नोंलाय नोगोद रोजाब्रै नांगोनलै साला दायदोफोरनि खोथा दङ मा रोजाब्रै गैजोंब्रा 3 रोजा ला 3 रोजा नोंहा हिन्जाव मोजां मोनगोन आराम मोनगोन आंहालाय मा मोनगोन 3 रोजा लादोब्रा आबौ नो नोंजोंलाय मा हाबावनोलै साला दे जागोन दे बिदिनो सोलिनांसिगोन आरो हा सोर जाखो आबैयालाय साला रोंमारथारगौलै नोङो खंगाब्लाबो बेखौ नङाब्ला नों बायदि खंगा खंगिखौब्ला रोजासेयावनो मावना हरगौमोन बेबायदि खंगा खंगिबालाय आंनो गावनि सादा टिभि खेबना लानाय बायदि लारि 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 खेबना लानो हायो आरो दे आबौ नों जथ' दे आं नोंनि बस्तुखौ लाना फैगोन दे नै साला बे जाबाय थाव जारिनाय बेखौ नोङो बे नों गोसो थोनाय सिख्लानि गाननाय जोमनाय दख'ना ब्लाउस जायखि जाया मोनसेयाव नों फोन बेखौ फोनना होब्लानो अखानायैनो खिथु खिथु खारफागोन बस्तुआ थिगै दंथ' मोननो फुनाङा जाम्बा खाथिया मुलिया खामानि होआब्ला हले साला नोंनि न'सो सावनानै थांगोदोलै आं आरो मानसि दुमसि गारगोन बिदिबालाय बोरै जानोसै थिगबो गैयालै खंगाबाराव मानसिया एसे बोरैबाथ' गोरोन्थिसो मावफ्लांबाय नामाब्रा आंलाय दाब्लाजों थाफायोब्ला आंहा जेबो जानाय नङा आं माबा मोनसे बेबस्था बलाय बिरि खायगोन बलाय बिरि खाबो माने তোর সোয়ালি আস না না বাবা না পাই এগুলো খোবা না পাই দে বাবা হ্যাঁ না পাই দে না হ্যাঁ তোর সোয়ালি আসি যদি মই বিয়া করলো হই বাবা পেন পিটি মোর সোয়ালি পুইবি বাবা না बेबायदिया जानाय বলবে না বাবা দে আল্লাহ তোমাকে মাফ করবে না বাবা দে লংপেন আসে তো মই পিন্দা হে নাই কত আছে বাবা লংপেন ঘরুর আছে এইবিলাক বাকুসুক থুইছে বাহিৰৰ আইলি এইবিলাক নিপিন্ধি নহয় বাবা আল্লাহ বাবা এরকম করবে না বাবা আল্লাহ তোমাকে মাফ করবে না বাবা মানে শাশালা এই বাবা কি বলছে বাবা গাঞ্জা জাগরানি ফসা এই কি বলছে বাবা আই গুরু খাওয়ার যা এই এরকম বলবেন না বাবা দে আল্লাহ তোমাকে মাফ করবে না বাবা দে তই জ্বালা জেলেও তো মোর লগত আছে আর বাইরেও তো মোর লগত থাকবা খুঁজিছে দাড়ি সারি ফুরাই বাবা বাবা আল্লাহ তোমাকে মাফ করবে না বাবা আল্লাহ সাল্লাহ নাই আমার বাপ আছে খালামনাংসিগोन
बेलेग हले आल्लाह इसोर एके दे बाबा दे एके हले बाथौ तुकियो खुलुमबाय नखरे কি বলছে বাবা बाथौ तुकियो खुलुमबाय नखरे বাতেও খুলুমবাই কি বলছে বাবা बाथौ कियो हेवा नखरे एके আমার আল্লাহ বেলেগ আর বাতেও বেলেগ তোর এটাই বলে কইছিল দেখুন হলে এটা ধর্মর নিয়ম বেলেগ বাবা ধর্ম নিয়ম শালা 50 জনের লগিন বিয়া করবা পারা ধর্ম তো ধর্ম হই নাকি বাবা ওটা আমার পরম্পরা বাবা আমার পরম্পরা আমার আল্লাহ দিছে কারণে তোর সোয়ালে তো 5টা দিমু গো না বাবা এরকম বলবেন না বাবা দে হ্যাঁ তোমার বড় বিলাগর এরকম নিয়ম নাই না বাবা মোর ছোৱালী আছে দুটা ছোৱালী বিয়া দিলো 16টা আছে নেকি ঘৰত 16টা আছে 16টার পর মো এটা জীবন ওরা নাকি না বাবা এরকম বলবে না আমার নিয়ম আছে তো আমার নিয়ম আছে কি নিয়ম আছে কি বলবেন বাবা এই ওখরা ছোৱালীৰ লোক পাইছে কি হরে मालानिफ्राय माहाजोन जाखोलै बेले बुरबुआलाय ओइ सार सार ओइ मिन्दिला खामसाव ओइ सार ओइ सार ओइ सार फैला ना फैला I am शाला सुवार आंनि थालिर गोमोनखौ जानानै आंनि न'आवनो आरो खिनो फैबावदो मामा खोथा नोंखौ गारथारा आं दिनै बाहाव फै गोलैनो शाला सुवार आंनि हिनजावखौ खावनानै आंनियावनो फैनो हाबावदो नों मानसि साहस गोरालै नों शाला मानसिया फिसाबाबो थांबाव हिनजावनि लं शाला आं बे मुस्लिम गन्दगलाव बसिजों दानथारबाय नों बे गोरानखौ नोंनि बे गोरानखौ नोंखौ शाला गाबले सेस खालामगोन आं था शाला थाब बेदलावसो दंलै शाला सुवा आंनि बाथ्राखौ खोनासंलै मा गोरान मा बाथ्रा खोनासंग्रो मा बाथ्रा लबय मा बाथ्रा आसलते नोंनि थालिर गोमोना बै बादालि एन्जर अख्लानानै गोरलैयावनो रोमोनानै गोमो जालायसो नंमारगौ नंगौब्रा केरेक्टार लुसोथ' ददेरिया बै मा सेक्रेटारियेटआव मावनाय दिलिंसा बे आसार सिंजों खारफालांदों नोंनिया सिदिनि नंथारगौ दब्लिउ फिथिनिसो आसार सिङा बे लानानै खारलांदों आं बिराद हमथानो नागिरदोंमोन हमथास्लाबनो हायाखै थगायाखैलै मेन्देला सर आं नोंखौ थगायफेरदों मालाबा थगायाखैलै दुखु मोनबाय बेसेबां दुखु मोनखौ थगायमाराखौ थगायाखैलै मानसियाखौ मोनलाबालाय तपथिं मानि दावरावब्रा तपथिं खामानि दावराव खावलाबाय दं नोंलाय सान्दुं गुसेयावलाय तपथिं भाइ दाख्लि मानसि फोथायहरनो जामारासै गैयालाय रायथिनाय लोगो लोगोनो न' कानेक्सन थालिर गायजादो नोङो थालिर गायजादो ओइ गेल्ला बिदि दा बुंब्रा खुगा नाङो कत' मानसिफ्रा रं नाम्बाराव हाबा जालायगासिनो दं आंबो बे खायदाखौ मानसिफ्रा जाम्बा नायनि खाफालाव मा दङ एबार मोजां आयदाखौनो होदोलै नोङो मोजां आयदाखौनो होदों जेसेबां आंनाव रं नाम्बार दं
बै नाम्बारफोरखौ डायेल खालामनानै सोरनिबा जुदि हिनजाव मानसिनि माथो खोनायोब्ला बिनि आगागुरि गासिबो संनानै बिजोंनो लाइन मारनांसिगोन थेंकिउलाय मोजां आयदा होनायनि थाखाय जिउ गोलाव जाथों थालिर गायजाया दे थालिर गायजाया साला बुगुर गेला रायलाया माथो बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै सर अक्सिना नाम्बारलै सर हेलौ थार गज' है बिगुर दोन हौवाफोरजों रायलाया आं बारा है साला खालि हौवानिल' फन फैयो आगै हायनाया दिनै मा जादोंब्रा फुंनिफ्रायनो खालि सुइस अफ सोरबा हौवानिल' फन फैदों र' फिनजाब सैमा खुबै हरगोन आङो घन्टा मबाइल ओइ हायनारि सना हेल' आगै हायनारि हाबाब फुंनिफ्रायनो जुजिबाय आं नोंनाव दाइल खालामदों खालि सुइस अफल' सिमां भाराखौथ' आं नुवाखै सना गहपुराव फैबानो मोनफैगोन आरो मा गहपुरखौथ' मिथिगौ र' गहपुरनिफ्रायबा बबेथिं जायो गोसो थोयैखायनो फैनो बादों खोमा नोङा सना थांगोन आं थांगोन नागिरबाबो थांगोन आङो आयै सना नों आंजों दा मोनायाव सिमाङाव फैदे सना सिमाङाव फै I love you सना I love you I kiss you दे खेबसे खुदुमबाव सना आयो खेबसे खुदुमबाव सना दे बिखायाव खुदुमनिबा दोनदिनि दे दोननोसैलाय दे सना आं दा दसे उनाव हरफिनबावगोन दे सना आयो जाथारबाय बिबाराव आगै हायनारि जिउनि सना